सासे हिनजावसा लाना फैदोंमोन दा बे हिनजावसाया खनसेबा बुङो थागोन खनसेबा बुङो थाया मा हिसाबै बेबायदि खोथाखौ बुंबाय थादो जोंनि माइनाव आफादनिफ्रायबो जों सुखुनांगोन मानो होनबा जों बेबायदि बुंबाय थानाय मानसिखौ जों माबायदि लाखिगोन बे न'खराव नङा होमबा जोंबोथ' साननांगोन ना नोंनि बेबायदि बुंबाय थानायखौ दा बिनिखायनो जों दा जि माइनाव आफादाबो जमा जादों आरो गामिनि रायजो राजाफ्राबो जमा जादों बेयाव बिनिखायनो नोंथाङा दा आगैया दा फंनैसो बुंनानै होदो माबायदि थागोनबा थागोन थायाबा थाया जोंनि माइनावफोरनि थाखाय आरो जेनेबा माइनावफोरनि सोंबाय आरो थायाबा आरो खुनुनि बेबस्थाखौ नों ला खुनुनि बेबस्थाखौ नों लानांगोन सोंनाय थाबाय आरो न'आव थांनि होनबा जे नों खुनुनि दायथ'खौ नों लानांगोन ना मानो लांनानै आबहावा नोंसो बारा फन खालामोमोन ना जोंबो मिथियोना आरो सब नोंनिसो बारा खालामदो बे खुनुनि माबाखौ नों माबाबो जाया नों बिखेबो हौवाखाखौ साननांगोन हाबाखौ जाखानांगोन बेयाव नायबाय थालाय रायजोफोर नायबाय था खनसे थांगोन होनो खनसे थांगोन होनो आं थांखानोसैबा थांखानोसै होनना बुंबाय थायो नङा होमबा थांगोनबा थांगोन ना फैखानांगोन थाङाबा खनसे फिक्स आरो बे दा गोसोआनो मार खम जानानै आं थांखांबाय बुंबाय थाबाबो मोजां थाङा होननानै माइनावफोर नोंसोर मानसि गैया मा नोंसोर हक फिट जायो ना मा जायो जोंनिबो गथ' गथाय दोङो माबा दोङो जोंथ' एगारखागोन दा खनसेयाव ओरैबायदि एगारखागोन माने जुदि गारनानै होखाबायाबा मबाइल रेकर्ड खालामखा हिन्जावफोरा हमना खुनुखौ बोखा बिनिफ्राय